खोजिमाया गगा मोननाय जादोंहाय लोगोफोर एसेनो ओमफ्राय बिदि गगा मोनबा माबाथ' बिराद मोखै बुस्थु जानो लुगैयो नालाय ओमफ्राय नारें जुमब्रासो जानो गोसो जाबाय थादोंमोन नाथायबा जोंहा नारें जुमब्रा गैया जों गामियावबो बारायानो गैया ओमफ्राय दा जलफि दं नालाय जोंहा जलफिखौनो जाना होनोसै आरो Betul ah? Azang berbat. Hả? Kìa. Mana? À. Hai. Hả? Ayah duduk lewat situ ya. Aha. Mai surda. Dah mana ya usa? Hello guys. Dhwnsri आंबो गोखै होनबाथाय खुदै गखाजोबो माथो मोनस'ना फैबाय Kira-kira sampai kita. Kemudian nah. Mana ya? Kemudian naring rumah kan tangan. Ya. Swlajwbnasw sih. Swlajwbnasw nào? Swlajwbnasw. Nama mah. Nusa nanggo makai. दिनैनि भिडिअआ जेबो गैया लोगोफोर मात्र जलफै फिथाइ जादों नालाय जोङो बेखौनो एसे देखायनाय जाबाय आरोना जोंबो जलफै फिथाइ जाबाय होननायनि नंखौ न गल्लम प्रजुबाय llOitasar gwthao बोथोरनि खनसे जाबाय गोखै गोखैलायनाय बायसा Finish. Last ke samus tu jangan paljan dah. Makan dulu. बोथोरनि खनसे जाबाय Enggak? गोथावमोन जलफै जानानै हारा स्रें जालायबाय जामा kan थांसै Swlajwbnasw Resik belum mau kencang nih